मोनानायखाय नुजेननोसै भिउफोरखौ बाय नोंसोरनो जागा खिथिसिन आरो दायो ना सानाव माबायदि नुयो नायबानो जाबाय नोंसोरो नै जा टेम्पालि बसफोर दोङो नै हाय दायो खिथिलांबाय थागोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना ओरै नै जोंनिया जोंहांनोसै दा हरावसो मोजां नुयोलै एसे जोंनायफोरखौ नै बिसिनियाबो जोंहांनोसै नायलांबाय थादो दिन्थिलांबाय थानोसै नै बिथिं थांबाय थासिगोन आरो दायो नै डेक'रेसनफोरा आरो बैथिंबो दंबावो नै बेनाव हिर'इन दां ना बेथिंनिया कलामनि दायो इयावसो गिर्जायाव थांगासिनो नै बेयावहाय गिर्जा जगोन आरो ना गिर्जा न' एरिया बियो बिथिं पेन्डेल एरिया बिथिं मानसिफोर थाग्रा गामिफोरनि बे जाबाय नावहेरा पास्टरेट आरो बै साहा गोलावबो गिर्जानि साहा गोलावबो दंबावो आरो ना बिथिं गोबां पास्टरेटफोरा दङ थ' जों दादों नोंथांमोननि गिर्जा गेट दखानफोरखौ एसे देखायनोसै आरो ना बे मेप आरो ना कनफारेन्स जानायनि ओइ थांसै र' दखानथिं नायलांबाय थादों आरो ना बेयाव जों बाइबेल बिजाब नायहैनो जे जोंनि ख्रिस्टियान धोरोम बिजाब आरो ना बुहुमाव धोरोम बिजाबफोरनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन बाहायजानाय ना 500 क्र'रनिबो बांसिन ना बे बिजाबखौ बायनाय जाबाय आरो फाननाय जाबाय ज' नायदो बायहैनोसै आरो ना दायो और जो है कवर तो सेल हो जाएगा आपका यहाँ तो सब सेल हो जाएगा आप रख लेंगे तो आपका फायदा होगा तो 200 वाला है 130 करके देंगे और जो 120 वाला है 180 कर देंगे Bisa lah kayak. 200 रां गांसेयाव जाबाय आरो ना दुकानफ्रा मानसिफोर जाजेननोसै दुकानाव जाग्राफ्रा नै नारें गोदै फानो बेयाव कमला आरो बिथिं जाग्रा आरो बिथिं रेस्टुरेन्ट मानसिफ्रा भर्ति जाबाय नै दुकानफोराव नै जानाय जाग्रा बायनायफोरा नै बिथिं साहा हटेल साहा लोंनायफोराव बिथिं मोनजागोन आरो ना बिथिं आरो मानसि थाग्रा पेन्डेल गोजा ओइ जाग्रा बुस्थुफोरनि दामा बेयाव लिरनाय दंखायो बन मोनबा साहा मोनबा ओइ बिला गोलावथार थाइबा नै लोंहैनोसै जोंहाबो दा जों लोंगोन नोंसोरथ' नायबाय थानाय जागोन लुबैयाबानो जाबाय आरो ना जाग्राया दावदैफोरा बे कुपनखौ खिथियागौ माने जों मोनजाथ'आ आरो दायो नै कुपना बिथिंबो नेगासिनो बेसेराफोरा मोनजाथ'वाखै नै नायख'नो हायाखै बिसोरो कुपनखौ नायबासो मोनजायो क्रिम बन मोनबा सा मोनबा हा क्रिम बन गैया र' माबोरै जागोन बिदिबा सासो सोलायना जाजागोन दा हा कमले मा हो एखेनो गासिबो दामा दावदै इसा दावदै मोनाखै आरो बिसिनबो जाग्राया दावदै ओमफ्राय बेबा मा नै बिसोर जाजेनबायानो आरो ना ओइ मोनानायखाय नुजेननोसै भिउफोरखौ मोनानायखाय मादि नुदोंसै नै बायफोरथिंबो जोंहांबाय नै बरियानो दायो दर अपेनिंखौ नुसिगोन आरो ना बेयाव जमा जाहांदोंसै नै दायो दर अपेनिं
खालामना होबाय आरोना इसोरनि मुङाव बेदरखौ बेखेवनाय जाबाय हामबायसै गोजोनथों माने मानसिफोरा गिर्जायाव हाबनो गोबां थुबुर जाफैबाय आरोना गेट मोखाङावहाय दायो हाबजोबसिगोन आरो गासिबो नायलांबाय आरो आइजोफ्रा साहानि गोलाव हाबगोन हामबायसै हाबलांबाय डेक'रेसनफोरा दिनै मोजां नुबाय आरोना चार्चआव हाबफैबाय 18 लेडिस 18 जेन्टस गिबिसिनथाराव गोथार गोथां सोरजिगिरि आफा इसोरखौ जों हामबाय होनदों बे सोरजिगिरि आफा इसोरनि अननायाव नैबे बोसोरनि 2022 मायथाइनि जे 110थि बोसोरसालिया जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि जथुमा बेखौ जों आर'जजों नेनानै दंमोन जोंनि आर'जखौ अनखौ इसोरा खोनासंबाय आरो दिनै बे खाबुखौ जों मोननो हादों बेनिखायनो बे इसोरखौ जों बाख्नायदों बे इसोरखौ जोङो सिबिदों अराय सम जों बाख्नायगोन आरो सिबिगोन जों रोजाबनि 373 आशीर्बादनि अखा होगोन जोंनि बुंथिगिरिया बिथाङानो रेभारेन्ड सि बेन्जामिन डाइरेक्टर फिबा इन्डियानि आरो बिथांनि बिसि दङ मिसेस राचेल कमला बेन्जामिन बिथाङा एसे असुबिदानि थाखाय गाहायावनो थागोन बिथां गाहायावनो जों बरायगोन So we are very happy once again to welcome you in our midst. So I, on behalf of Boro Baptist Convention, would like to welcome you by giving a traditional dish aronai and waistcoat. Yes.
My wife and I are delighted to be here in this convention. बे जथुम्मायाव आं आरो आंनि बिसि सफैनो हानानै गोजोननाय मोनदों। Be the same. नोंथाङा अराय सम जाखै एखे जानानै थाबाय थानाय नङा। This boy prayed that prayer. आरो बे सासे सेंग्राया बे बाइबेलाव बेबायदि प्रार्थना खालामनायखौ नुनो मोनदों। It does not matter how bad our past is. It does not matter how bad our past is. जोंनि जालांनाय जिबनफोरा मेसेबां गाज्रि बिदि खोथा गैया। It does not matter how deep I have gone into sin. आङो पापाव बेसेबां गोथौ थांखो बेजोंबो बाथ्रा गैया। But this prayer tonight will change our life. नाथाय बे हरनि समायाव नोंथाङा बेबायदि प्रार्थना खालामोब्ला नोंथांनि जिबनखौ सोलायगोन। There are some who are living in Boro without any purpose and meaning in life. जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि माखासे मानसिफोर थानो हागौ जाय मानसिफोरा जिउआव मोनसे जाहोन गैयालासेनो जिउ खांबाय थादों। Yes, you are with your friends. नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों दङ। But then when you come back home, there is emptiness on the inside. नाथाय नोंथाङा लोगोफोरनिफ्राय जेब्ला न'आव फैफिनगोन अब्लानो नोंथाङा खर मोनो जे जिउआव माबा मोनसे लांदां जानानै दङ। They are introducing others, but you don't want to introduce yourself. नोंथाङा गुबुनफोरखौ सिनाखि होयो नाथाय गावखौ सिनाखि होना लानो लाजियो। You come back and say, my life is empty. आरो नोंथाङा फैफिननानै बेबायदि बुङो जानो हागौ बा सानो जानो हागौ जे आंहा जिउआव जेबो गैया लांदां होननानै। नोंथांमोना नुनो हागोन दायो प्रग्रामा जोब्बाय आरोना दा गावबा गाव थांफिनजोबसिगोन ने गिर्जा जोब्बाय दा गावबा गाव थाग्रा पेन्डेलाव गावबा गाव गामिनि जि जायगायाव थाग्रा बानायदों बेयावहाय थांफिनजोबसिगोन आरोना गिर्जा जोब्बाय थांबाय ओंखारलांजोब्बाय मानसिफोरा नंगौना